निसिमबो आं खुलुमबाय जोंनि इउपिपिएलनि जेनाखि इउपिपिएल प्रेमि आरो इउपिपिएलखौ राजानिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबि गिबियावनो आंनि अननाय सिबिनायखौ जासिबाय। दा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं माखासे बिबुंथिखौ बुंनो सानदों। थांनाय दाख्लै सानब्रैनि सिगां जेनाखि घटना जानानै थांबाय बेनि सोमोन्दै आङो डिटेल्स खोथाफोरखौ आङो रायजोफोरनो फोरमायनो हायिखाय आङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। दा नंगौ दाखालि आंनि सायाव एसे हामला खालामनानै बुनाय जादों, बुलायनाय जादों। दा बे जाथायफोरनि सोमोन्दै आं बेखेवनो नागिरदों। दा गिबि गिबियावनो आङो मोनसे खोथाखौ दुखु मोनदों। आं जिनाखि बुजादों, दोखो दोखो बुग्लिजादों, आंहा बेनि थाखाय दुखु मोननाया गैया। नाथाय मोनसे खोथाखौसो आं बिराद दुखु मोनदों। जोंनि जेनाखि इउपिपिएलनि मिसन भिजन आदर्श निति बैफोर जिनिसफोरखौ सिफायनायनि थाखाय आंहा गोसो गोरबोनिफ्राय आं बिराद गाबदों। जायनाखि इउपिपिएला जोङो दुर्नितिनिफ्राय मुक्त थानो थाखाय, अस्त्र मुक्त समाज दानो थाखाय, जोङो दादागिरिनिफ्राय मुक्त जानो थाखाय जोङो मोनसे मिसन बानायनानै जोङो बे इउपिपिएल दोलोखौ बा पिसिडिआर दोलोखौ जोङो दादोंमोन। दा दिनैनि थारिखआव नैबेफोर गैया जालांनायाव जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो आङो फोरमायनो सानबाय आरोखि। दा जाथाया जाहैदों मैया दाख्लैसो बिपिएफनिफ्राय फैनाय माखासे मानसिफ्रा जों welcome खालामदों। बिपिएफनिफ्रायबो बिजेपिनिफ्रायबो कंग्रेसनिफ्रायबो जिखुनु मानसियानो जोंनि इउपिपिएलाव फैनानै जयेन जानो हायो। बेखिनिखौ जोंनि नाजानाय गोब्राब नाजानायजों बिथांमोनाबो फैदोंमोन। खिन्थु दा बे जाथायाव जेनाखि स्पेसियेलि इनभल्भ जादों जाय मानसिफ्रा आंनि सायाव हामला खालामदोंमोन बिथांमोना बै समाव सुब्रास बसुमतारिया बिपिएफनिनो चेयारमेनखामोन आरो माखासे मानसियाबो बिपिएफनिनो कर्मिखामोन आरोखि। बिथांमोना नै मैया दाख्लैसो फैनानै जयेन जाफैनानै दा माखासे पलिटिकेल षडयन्त्र खालामनायखौ जों नुनो मोननायाव आरो जोंनि परिबर्तननि स्ल'गान जेनाखि जोंनि आइडिय'लजिजों गोरोबै माने खामानि मावनाय दांनायखौ जों नुनानै जों रायजो राजाफ्रा गासैबो खुद्रिखांदोंमोन। जोंनि फुराना इउपिपिएलफ्रा खुद्रिखांदोंमोन। बे हिसाबै दिनैसिमावबो फुराना गोजाम लानानै इउपिपिएलनि गेजेराव मोनसे हंगार सोलिबाय थायो। बेखौनो आङो फोजोबनो होननानै मोनसे मिसन खालामनानै जायनाखि दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि भुल मावलांबाय थादों बेखिनिखौ आं फोसाबनो होननानै गासैबो इउपिपिएल मोजां मोनग्रा बा जोंनि सापर्टार मानसिफोरनाव आङो साजेसन लानानै जोङो दुइ आखार मोनसे मोननै लिडारफोरनि सायाव एसे भिडिअ बानायनानै बा बाथ्रा बुंनानै बिथांमोनखौ जोङो लिमिट क्रस जानायफोरखौ लिमिटआव लाबोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ मावनो होननानै मोनसे भिडिअ क्लिप हगारनाय जादोंमोन आरोखि। दा बे भिडिअ क्लिप हगारनायाव बिथांमोनहा गासिबो खामानि दामानिनि एलिगेसन बा गावसोरनि मावनाय दांनायफोरखौ भिडिअनि आखारै जोङो रायजोफोरनो फोसावनायाव बिथांमोनहा दुखु मोनदों बा लाजिनाय मोनदों। बे खेथ्रआव बिथांमोनहा आंखौ आक्रमन खालामदों। खिन्थु बाथ्राया बेमोन जे भिडिअ हगारदोंबा भिडिअनि गेजेरजोंनो जोङो समाधानखौ खालामनो हायो होननानै आंबो माबादोंमोन, बुंदोंमोन बिथांमोनखौ। आरो प्राइमारि लेभेलावबो बिथांमोनहा फैनानै मिटिं लाफैदोंमोन। दा बेवहाय मिटिङाव आंखौ थाहोआसै, स्पेसियेल मिटिं जादों होननानै। मिटिङा जादों खिन्थु स्पेसियेलि बिसिडिसि चेयारमेनखौ होखारनानै गावसोर लानांगौ। आरो दिनै बे मिसना बिथांमोननिखा। बिसिडिसि प्राइमारि जों बोरै खबजा खालामनानै जोंनि बिपिएफनिफ्राय फैनाया मानसिफ्रा फुराना इउपिपिएलखौ जों बोरै सलायफैनो बे षडयन्त्रखौ लानानै बिथांमोना मिटिंखौ खालामदोंमोन। ओमफ्राय बेफोर दिनै प्रुफ जाफैबाय। दिनैनि थारिखआव बिसिडिसि जेनाखि चेयारमेन सोनो नागिरनाय बेबो सोराङाव फैदों। मैयासो जोङो बिटिसिनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारनायखौ नुदों जे चेयारमेनखौ बिरबल बसुमतारी जाय मानसिया आंखौ गन्थं मोखां सौख्रुबजोबदों बिथांनि नामाव दा बिसिडिसि चेयारमेनाबो एपइन्टमेन्ट फैबाय होननानै जोङो प्रमान मोनदों। आरो जों बेखौ स्पस्त जोङो बे अर्डारखौनो जों आखायाव मोनदों होननानै जों दिनै नोंथांमोननि इउपिपिएल मोजां मोनग्रा मानसिफोरनि थाखाय जों खिन्थानाय जाबाय आरोखि। दा लोगोसे आं बेखौनो खावलायनो नागिरदों, जायफोर समाव जोङो बिपिएफनि गुन्दागिरि खालामनाय, दुर्निथि खालामनाय, जाख्ल'नाय, सेबख्ल'नाय बेफोरखौ जों मुक्त मोनो होननानै जोंनि रायजो राजाफ्रा गोदान पिसिडिआर इउपिपिएल दोलो दानांगौ जाबोदोंमोन बै समाव। आरो दिनैहाय जोंनि इउपिपिएलावनो जुदि बेबादि गुन्दागिरि, दुर्निथि आरो सेबख्ल'नाय, जाख्ल'नाय सोलियोब्ला इउपिपिएलनि निथि आदर्शआ जोब्बाय होननानै आं बेखौनो फिल खालामदों आरो बेखौ दुखु मोनदों आरोखि। दा बेखायनो आं फैबाय थानाय समाव खावलायदों, जायनाखि कालप्रिट बिथांमोना बिपिएफनिफ्राय फैनानै जोंनि फुराना इउपिपिएलनि गेजेराव जाख्ल'नाय, सेबख्ल'नाय हुदाफोरखौ खालामफैदों आरो बिथांमोना स्किम सेंसनफोरखौ गावसोरनो लाजोबो, रायजोफ्रा दिनैसिम जेबो मोनाखै। बे हिसाबैनो दिनै गोदान फुराना इउपिपिएलनि बाथ्राफ्रा गामि गामि ओनसोलाव सोमजिदों आरो उत्थापन जादों आरोखि। बेनिखायनो आं बुंदों दिनै जायफोरनाखि कालप्रिट दुर्निथि खालामदों बिथांमोनखौ पार्टि लेभेलावबो साजा होनांगौ आरो स्पेसियेलि। आंखौ जायनाखि आक्रमन खालामदों बिथांमोनखौ आङो केस एफआइआर होनाय जाबाय, केस फाइल खालामनाय जाबाय। ओमफ्राय बे केसआ रेजिस्टार जाबाय, खिन्थु दिनैसिमाव पुलिस प्रसासना हमाखै। आरो बे हिसाबै जोङो दा रायजो राजा जोंनि गुरुबासा ओनसोलनि जेसेबांनाखि इउपिपिएलनि जोंनि कर्मिफोर दङ, रायजो राजा सापर्टारफोर दङ, जोङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों प्रेस मिटनि गेजेरजों नारसिननो नागिरदों बिथांमोनखौ गाबोन समफोरनि गेजेरावनो एरेस्ट खालामनांगौ, बेखिनिखौ आं खावलायबाय। आरो जों जेब्लायबो नारसिनबाय थागोन आरो जेसेदिनसिम बिथांमोन कालप्रिटफोरखौ हमा एसेदिनसिम जोंनि इउपिपिएलआ ओरैनो जिरायनानै थानाय नङा आरो जोंनि फुराना इउपिपिएलआ बेखौ जों जेब्लायबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै जोङो मैयानिफ्राय मिटिं जानाय हिसाबै जों दिनै प्रेस मिटआव बेखौ जों बुंफुरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे आङो खावलायबावनो नागिरदों फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि फुराना गोजाम इउपिपिएलखौ बेबायदि माबायाव बिभाजनाव बोखावाजासे जेनाखि गभर्नमेन्टनिफ्राय सुबिदा सुजुग स्किम साख्रि बाख्रि मोनो बेफोरखौ जोङो जाहाथे जोंनि इउपिपिएलनि समानै रानना होनो हायो, बेखौ लिडारफोरनि सिगाङाव आं खावलायबाय। ओमफ्राय बे जाथायनि आसोल खारनखौ आङो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों आं बुंफुरनो नागिरदों। आसोल खारना जाहैबाय, आसोल जेनाखि मेन घटना बे जाहैबाय बिथांमोना जायनाखि आंखौ बुदों आक्रमन खालामदों, बिथांमोना होनदों सेन्ट्रेलनिफ्राय प्रमद बर'आनो निर्देश हरखादों होननानै बिथांमोना फोसावदों। आरो बे खोथाया जों बुंनाय नङा, बे खोथाया सारा जोंनि गुरुबासा ओनसोलावनो गोसारबाय आरो गावसोरनो जायनाखि आंखौ बुग्रा बिसोरो स्पस्त सिमान जादों, बेखिनिखौ आं बुंदों दिनै। ओमफ्राय जुदि नंमारगौब्ला दुर्भाग्यजनक जुदि सासे सिबा परिबर्तन खालामग्रा जुदि सासे बिटिआरनि प्रतिनिधि सासे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि सासे सिबा जुदि बिदि बुंमारदोंबा बियो जोबोद माने दुर्भाग्य जागोन। आरो आं बिसास खालामाखै सासे सिबा बिदि बुंगोन, खिन्थु बे खोथाया गोसारदों। बे खोथाखौ जाहाथे रायजोफोरनि सिगाङाव जोंहा मानगोनां बिटिआरनि CEM प्रमद बर' साराबो रायजोफोरनो बा इउपिपिएल दोलोनो गेबेङै बेखेवना होयो, बेखिनिखौ आं बिथांखौ गोख्रोङै खावलायनाय जाबाय।